हे लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर लानानै फैलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअनि मुङा मा आरो बे मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बैसागु मिउजिक भिडिअनि मुङानो जादों हमथा हाला आरो बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो फावखुंगुर बिथां लिंसार बसुमतारी लोगोसे बिबी नार्जारी बिथांमोनखौ। मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर'आ आरो मेथाइनि रिलिक्स आरो टिउनखौ होदों मिजिं बरगयारी बिथाङा आरो बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि डाइरेक्सन एन्ड करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङा। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां हमथा हाला बैसागु मिउजिक भिडिअआ फैनो थांगासिनो दङ बिबी एन्टारटेनमेन्ट चेनेलावहाय आरो बे चेनेला गोदान सोदै लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ बिथांमोना जेब्ला हगारो अब्लानो नुनो मोननाय बायदि साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। दा नोंथांमोना सोर सोर नायनो गोसो गुदुं बिथांमोना एसे नेनानै थाथ'दो। स' साननैसोनि उनावनो बिबी एन्टारटेनमेन्ट बे चेनेलाव नोंथांमोना बे हमथा हाला गोदान बैसागु मिउजिक भिडिअखौ नुनो मोनसिगोन। स' लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।